खुलुमबाय 12 एप्रिल बेलासिनि रादाबाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। गाहाय रादाबाव दं आरोबाव आसामाव इनकाउन्टार सेमल हक मुंनि सुबुंखौ ड्राग्सजों लोगोसे हमनो मोननाय जादोंमोन। पुलिसनि आखाइनिफ्राय खारनो नाजानायावनो पुलिसफोरा बेखौ गुलि गावनो गोनां जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बेखौ दा फाहामथाय होगासिनो दङ। आसामनि दाबाखायाव जादोंमोन बे जाथाया। दिनैनिफ्राय आसाम डिब्रुगड़निफ्राय लानानै पासीघाट अरुणाचल प्रदेशसिम फ्लाइटनि सार्भिसखौ जागायफिननाय जाबाय। बियो आसाम आरो अरुणाचल प्रदेशनि मोनसे गोजोनथाव खौरां। उरिष्या रायजोनि नाबारांपुराव सानै सिख्ला आरो सासे आइजोखौ फांसे बिफांआवनो फासि नांनाय हालोदाव नुनो मोननाय जादों। बिसोरनि मुंखौ हिमालय थागतआ 21 बोसोरनि, कौशलिया माझी 17 बोसोरनि, फुलमती माझी 16 बोसोरनि। बिसोरो गावसोरनो फासि नांदोंना आरो गुबुना फोनांनानै गालांदों बेखौ दा पुलिसफोरा नायबिजिरगासिनो दं होननानै जोङो सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। 2022 मायथाइनि मिस इन्डिया सुपार मडेलाव बादायलायनायाव अरुणाचल प्रदेशनि बारखारा मुंनि सासे सिख्लाया सेथि मासियाव आवग्रिनो हादों। बे बादायलायनायखौ जयपुराव जादों होननानै जों खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बयजोंबो मिथिजानाय बबी देओलआ गावनि केरियारखौ जागायफिनबाय होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। सलमान खानजों लोगोसे रेस3 आव नुनो मोनगोन आरो हाउसफुलआव नुनो मोनगोन होननानै जोङो खौराङाव मिथिनो मोननाय जादों। सावस्रि बिफाननि डक्टर एन.के. आर'रा बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला कभिडखौ गिथ'नो नांला, दासिमबो गेदेर आक्रमण जानाय लक्षण गैथ'आ जोंनि भारतआव होननानै बिथाङा फोरमायदों। मोनसे भारत हादरनि जाफुंसारनाय थाद'नाय गैयै खारनो हाग्रा मोनसे उरां जाहाजखौ टेस्टिं खालामनाय जादों। छत्तीसगढ़निफ्राय लानानै आसाम जरहाटसिम गासै 1910 किल'मिटार मोननाय जादों आरो 7 घन्टा 50 मिनिट खारनाय जादों। बेखौहाय फौजिफोरनि माल लांलाय लाबोलायाव फायगोन होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मैया समबाराव जम्मु आरो काश्मीराव एसएसबि आरो पुलिसफोरनि नाजानायावहाय सानै उदखारिखौ गावथारनो हानाय जादों आरो बेयावहाय सासे पाकिस्तानिबो थैफानाय जादों। आईजीपी बिजय कुमार बिथांनि फोरमायनाय बायदिब्ला बेवहाय सानै पुलिसाबो जखम जादों होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। मुंदांखा स्क्रिन राइटार एक्टरा शिव कुमार सुब्रमण्यम बिथाङा थैनो गोनां जाबाय। बिथांखौहाय मोननै फिल्माव नुनो मोनदोंमोन, हिचकी आरो कामिनी फिल्मावहाय। बिनि नायल' जाल' बिसाया 2 दाननि सिगां ब्रेन टिउमार जानानै थैदों। बे टेनसनावनो थैदों जानो हागौ होननानै सन्देह खालामनाय जादों। दिनै गोदानै सायख'जानाय पाकिस्ताननि प्राइम मिनिस्टार शाहबाज शरीफआ समायखिरा लाबाय। 23थि नाम्बारनि पीएम होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। बियो 1 बोसोरनिल' पीएम जानो हागोन। थांनाय रबिबाराव आमेरिकानाव मोनसे नाइट क्लाबावहाय गुलि गावलायनायावहाय सासे हौवा आरो सासे हिन्जावा थैनो गोनां जादों। बियो मोनानि 1:30 रिंगायाव जादोंमोन। 10 जन आघात जादों होननानै जों मिथिनो मोननाय जादों। बिसोरखौ दा फाहामथाय होगासिनो दङ। मैया दिल्लीयाव किसानफोरनि माइ बायनायखौ लानानै तेलेंगानानि सीएम के. चन्द्रशेखर रावआ किसानफोरखौ लानानै धरना होदों। बेयाव बिथाङा बुंदों हालुवाफोरजों खेला दागेले, हालुवाफोरा सरखार दैखोनोबो हागौ, सिफायनोबो हागौ होननानै बिथाङा फोरमायदों। 24 घन्टानि गेजेरावनो फिननाय नांगौ होननानै बिथाङा फोरमायदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबा एसेनोसै। रादाबखौ जोबनायसिम खोनासंनायनि थाखाय बयनिसिमबो साबायखर। जै बर' हारिनि जै।